खुलुमबाय लोगोफोर आरोबाव गोदान ब्लगाव आरोबाव खनसेबाव स्राय फैलायबाय थ' गोदान भिडिअआ बारा इम्पर्टेन्ट जानाय नङा मा जाखो बियो जेरै मेरै दोनलाजोबना दोनथारबाय बिबाराखौ नै बेफोरबायदि आरोखि बे अबस्था बानलुआबो नै बानलु थफा फिथाइ नोगोद थाइदों जाय हक बाथ्रायाखौ ब्लग माने ब्लगावब्लाबो नैबे मोननैसो बुस्थुखौ आं लाबोनो लुबैदों आं सासे मानसिखौ ओरैबायदि रुथि नानायफोरबायदि नानो लुबैदोंलै आं बेखौ अबसे बे मानसिखौ आङो लोगो मोनगोन मोननाया बारा गोबाव गैला लोगो मोनगोन मोननायालाय बेखौ हयथ'बा उइदिन सर्ट पिरियड बे जानुवारि मासआवनो बहाबा लोगो मोनगोन आं बेखौ अब्लाना आं बेखौ बियो आंखौ एटेम्प टु मार्डार केस होयो ना मायो ना बिखौ बियो आंखौ किडनेपिं केस होयो ना मायो होथोंसै खिन्थु आं बिखौ रुटिखौ जेरैबायदि नायो नोगोद नाखागोन माने एनिथिं एमजेखौ आरोखि रुटि नानायफोरबायदि नागोन बियो मा फाग्ला बे मालायनि कमेन्टफोरखौ फरायनानैलाय मानोलाय बिदि ससियेल मिडियायाव लाबोनांगौ जाखोब्रा बेलाय हैस बिबारा माथो गुफुर ओरैबो दंलाबायो जाय हक बाथ्राखौ मोनसे कुइसन पेपार नुदों आं बेखौसो एसे नायजोबनि दे खोनासंनि एसे बिराद इन्टारेस्टिं लाबोयोलै बिबो फाग्लासो एसे नायनो बा 4000 बाव जेखियानो जादों सुरु हो जायो सोरनि थांखो जेम्सनि थांलायबाय एनिथिं एमजे 2 आवार्स नै एसे नायनि बेखौनो आंनावबो कमेन्ट फैदों आरो बे कुइसन पेपारबो ओंखारबावबाय इभेन कुइसन पेपार आरो बे कुइसन पेपाराव आं लास्टआवसो माखासे बिनि कुइसनफोरखौ आं जेबो होनला थेवबो लास्टआव बुंगोन आं एसे फंनैसोब्लाबो आरोखि मोनसे लास्टनि इम्पर्टेन्ट कुइसन मोनदों आं बेखौ आं एसेब्लाबो बुंगोन दा जायो जाया नोंथांमोना सुनायनो हागोन आरो ना सुनो माने बुंखादोसो जालासो जागोन नङाला मैया हराव देखायदोंमोन आं मैया हरनि ब्लगावहाय फोरनि मुङा मा 4 मार्क्स बाव मेट्रिकनि कुइसनसो ब्लेक कब्रानि बारै खोथाखौ होनदोंमोन नालाय बे खोथाखौ आं बुंगोन दा एसे बे प्रब्लेमा जों बर'नि गेजेराव जादों 3 नाम्बाराव 2 मार्क्स सोरलै मिथिया फाग्ला बिदि सोंबावो बिदि नैबेखौ मिथिगोनदां ओमफ्राय 4 नाम्बारनि कुइसन बिब' लिंफ्लाना सोर इउटुबारा WB नि हिन्जावखौ हाबा खालामदों WB माने वेस्ट बेंगलनि नोंनो खादारा फोदै ओइ फोदै एमजे नोंनो खादारा लोगो मोनलायब्लासो जागोन नों रुथि नानाय बायदि नागोन आं खर' लोगो मोनबाय ब्र'हाय थाब खोन्था दे दे थाब खोन्था 5 नाम्बार कुइसनाव दङ फुराव खारनाय हाबा जाखानाय आइजो सानैनि मुङा मा 4 नाम्बार आं मिथियालै बेखौबा दे खोन्था दे थाब 7 आव एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो सोरनि गेजेराव कन्ट्रोभार्सि जादोंमोन मा मायथाइ बेफोरो जाखायो जेबो नङा बिदि जेबो नङा नर्मेल जेबो नङा UPPL नि सानै इउटुबारनि मुङा मा 2+2 बेबो हाबाब कुइसन मार्कबो दङ नोंथांमोनानो एन्सार होलांबाय था ओमफ्राय 8 नाम्बार कुइसन मोनदे बियो ओमफ्राय 9 आवहाय EM MLA MP जानो सोमावसाराखै होनना सोर दैदेनगिरिया बुंदोंमोन 4 नाम्बार बाव रायजोआ मिथिखायो बेखौ ओमफ्राय 10 नाम्बार कुइसनावहाय जेम्सनि HCF नि मुङा मा आरो बियो मा मावो ससियेल मिडियायाव नुजोबखादों बेखौ रायजोफ्रानो 10 नाम्बाराव दङ मिथि नार्जारिनि XBF नि मुङा मामोन फाग्ला कुइसन बानायदों 3 नाम्बार कुइसन बाव नैबेनि थाखाय नैबे कुइसन नायबार हा 12 नाम्बाराव सुइजारलेण्ड होनना बबे डिस्ट्रिक्टखौ मिथिनाय जायो 2 नाम्बार बाव मार्क्सआ क'क्राझार नोंबो मिथियो माथो बायलायनाय जानांगोन मोनसे आच्छा मोननायानो थांबाय नै पार्टनारजों थगायलायनाय ओमफ्राय सानैबो न'खरखौ बोरै दैदेनलांगोन एक्टिभ जानांगोन आंबो बुंदेरना हरनाय नोंनि पइन्टआव मा मोनसे जिनिसखौहाय आं माने आं सानो आरो अबजार्भ खालामोना आङो अबजार्भेसन एमजे मोननि भिडिअखौ दिनैहाय आंबो बिदिनो खालामनानै होनायसै
बेखौबा हले रुथि नानाय बायदि नागोन आं एमजेखौ मानो लाबोनांगौ बेखौ हाबानि सिगां गोसो बिनि सायावथ' कुइसन होनो हानाय नङा मानो खारदों मानो मादों नङा होमबा एनिथिं एमजेनि ब्लगखौनो एसे खोन्थानाय जाबाय थ' बुस्थुआ खारनायफ्राबो गोबां प्रब्लेमाव खारो माने बिसोर बुंदों बिसि फिसायनि गेजेराव माखासे बाथ्रा गोरोबलायनाय गैया होननायावहाय आरोखि बिनि सायाव आं बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो खारग्रायाथ' खारखागोनानोसै ओमफ्राय माखासे हौवाफोरनिबो थायो दाया अनलि हिनजावफोरनियावल' थाया माने केयार गैया ओमफ्राय बिनि नांगौबो गैया बेबो मोनसे ओमफ्राय जानाय लोंनाय माखासे सेक्सुवेल ना प्रब्लेमावबो खारो हिनजावाबो खारो हौवायाबो सोरखौबा लाना खारो हिनजावा जुदि सेक्सुवेल प्रब्लेमबा गुबुन फिसाया गुबुनखौ लाखागोन आरो हिनजावाबो जुदि हौवा फिसायना जुदि सेक्सुवेल प्रब्लेमबा हिनजावा गुबुनजों थांखागोन बेफोरबायदि आरोखि मेन बा जाहोनफ्रा आरोखि जाय हक बेफोरनि खेथ्रआवहाय आंहा बुंनांगौ बारा जेबो गैया होननानै आं सानो आरो बुंदावनानैबो लाबबो गैया मानो होननानै बुङोब्ला बेफोर बुस्थुआ दाथ' आरो बहुद जागासिनोबो दङ बेफोरबायदिया खारनाय सोरनियाबा सोरजोंबा खारनाय सोरनियाबा सोरजोंबा खारनाय बहुत एडभाइस बा सोरखौबा फोरोंनो हानायनि गोहो गैया थ' मेन बाथ्राया जाहैबाय मा आं नैबेखौसो एसे माबा मोनदों आरोखि जायहा एडभार्टाइस खालामनो लिंहरो खालामहैयो थिगैनो ओमफ्राय बे जाय मानसिया दा हमनानै ला ब्रादार नैबे आलफ्रेड बिथाङा दाखालि ब्लेक कब्रानि सायाव बिराद गाज्रि कमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों थ' बेफोरबायदि होलायाबा मोजां आंनि मोनसे साननाय खारन बिबो गाव गोसो जानानै खालामाखै जाय बिगोमाया जाय बिखौ माबा खालामदों ना एडभार्टाइस खालामनो थाखाय लिंहरदों इनभाइट खालामदों बा थांदों खालामदों सिदा सिदि बाथ्रा बियो खालामहैदों एक्सप्लर खालामहैदों आरो बे ब्लेक कब्रानि बिथिङाव बे सैथोबो जानानै फैदों नों दिनै एलकहल लोंनानै फैबाय थागोन बिसिनि नांगौ बा माबा मोनसेखौ जेबो बुजिला बावहायनो हयथ'बा बिसिया हयथ'बा सोरजोंबा खारनाय बेफोरबायदि आरोखि आरो खम बैसोआव हाबा लालायनानै नैबे बेफोरबायदि प्रब्लेमा जानानै फैयो हिनजावा खम बैसोआव हाबा लाबाय फिसाया आरो हौवाफ्रा आरो ओरैहाय 40-45 बेफोरबायदि बैसोआव लाहैनानै हिनजावाखौ आरो नों 19-20 बोसोरनिखौ लायोब्ला आल्टिमेटलि बे गोनांथि जिनिसा नोंनिया डाउन जाहैगोन हयथ'बा बे सासेया दावखोफुबाय थागोन अब्लाना बे खारनाया बियो 100%खा बे सैथोखा ओंखायनो हाबा लादलायोबा सम जानायावनो लादलायनायाबो मोजां आरोखि बेफोर बुस्थुआ खारन बेफोरबायदिनि थाखायनो गोबां खारलायदों आलफ्रेडआबो दिनै बेफोरबायदिनि खेथ्रआव बिथिङावनो इनडाइरेक्टलिनि बाथ्राखौ बुंलांदों आरोखि जाय बुस्थुखौ एडभार्टाइजमेन्ट होदों आरोखि आलफ्रेडल' नङा सोमदोन बरगयारि बिथांमोना दिनै जों बर'नि रावावहाय माखासे बाथ्राया बुंनो मानो एसे उसुबिदा नालाय सिदा जायो सिदा माने बुजिनायाव थाब नालाय एसेब्लाबो उसुबिदा मोनो मोननाया खिन्थु गुबुन लेंगुवेजफोरजों बुङोब्ला दिनै नों नाय गुबुन लेंगुवेजफोरावहाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुनो मोनो जों माखासेखौ बुजि मोनैखायसो जों मानो बिदि होदों मानो मादों बेफोरबायदि सानोना खिन्थु जों बर' रावजों बुंनायखाय एसेब्लाबो उसुबिदा खोनायो बा एसेब्लाबो माबा मोनसे जाहोयो आरोखि जाय हक आंहा बिनि सायाव बारा बुंनांगौ जेबो गैया जाय हक ब्लगा बिराद गोलाव जाबायलै माखासे बाथ्राफोरा खोथाफोरखौ एसे बोरैबाबो बुंफ्लांलायलांबाय कमेन्ट होनाय मानायनि खेथ्रआवहाय आयु बिबारा माथो बोरैबा जालांखोब्रा नै बारसे बिबार गोलावनो बारदों पिंक कालार लाइबावसो आयु गिदिरथार पिंक जा मोजांखा ओमफ्राय बार नै मेरला बारबावगोन बार फुगासिनो दं आरोबाव बियो नै दंबावो अयथासार दङ बिबारा नै बेवहायबो बार हां जानानै दङ बिबारानो बिबार बागानानो बागान थिंख्लां ना माख्लां होननानै बुङो बेखौ मिथिलायलांला जेरावबो थांनांगौ गैयैखाय माने कम्पाउन्डआवनो थादलाबाय थादों मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव थ' लोगोफोर आं दहाय जाखिनि माखासे बाथ्रा बुंनाय ना ओरैनो इन्टारेस्टनि माखासे बाथ्राखौ बुंबाय बुङा सानदोंमोन एसे बुंफ्लांलायलाङो खुगा गोनां मानसि ना खुगाफ्रानो थथ' ओंखारलाबाय थायो
एनिथिं एमजिखौबा हले रुटि नानायफोरबायदि नागोन आं एबारावहाय फैथोनल'नो बि फैथोनल'नो फैथोन बाय बाय दोनबाय बारा गोबाव रायलायला